जिसेथि रंजालि बैसागो फोरबो फालिदों टेकनजरा गामिया। क'क्राझार जिल्लानि फटबरजरा महकुमानि मंगलाजरा हालामनि सिङाव थानाय टेकनजरा गामियावबो रंजा बाजायै जिसेथि रंजालि बैसागु बरायनाय हाबाफारिजों फुंबिलि 8 रिंगायाव गोदान बोसोरनि हुम जयग होनाय हाबाफारिखौ दैदेनो रनजित कुमार ब्रह्म बिथाङा। लोगोसे 10 रिंगायाव गोदान बोसोरनि उन्दै बैसोनि मानसिफोरा गिदिर बैसोनि मानसिफोरखौ खुलुमना सन्मान लानायखौ नुनो मोननाय जादों। आरो 12 रिंगायाव मोनसे सावरायमेल जथुमा खुंफुंनाय मेलखौ दैदेनो बैसागु खुंफुं आफादनि आफादगिरि रनजित कुमार ब्रह्म बिथाङा। आरो बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि एवार्ड बान्था मोनगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा। लोगोसे मेल बेखेवगिरि महरै मंगलाजरा गोजौ फरायसालिनि बिगियान आयदानि फोरोंगिरि जलेश्वर ब्रह्म आरो ओनसोलनि समाज सिबियारि रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों मोजाङै मोजां जाफुंसार जानायखौ नुनो मोननाय जादों। साहित्य एकाडेमि एवार्ड बान्था मोनगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथां आरो खुंफुं आफादनि आफादगिरिमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। बाथ्राया गोजोनथाव। नोंसोर खौरांगिरि मेडियाफोर नोंसोरनि सिगाङाव खुलुमनाय अननाय मोजां मोननाय जासिग्रोबाय। दा रंजालि बैसागु होननानै बुङोबा बर' जाथिनि गासिबो बर' माहारिनि मानसिफोरनि गोसो गोरबोआव बियो आंगो महरै जोंनि गोरबोआव नुजाफैयो। आरो आंबो सासे बर'नि फिसा हिसाबै बे रंजालि बैसागुखौ बिखा बिख्लोनि थरथिंसे थै ओरै होननानै आं बैसागुखौ मोजां मोनो। दिनै आं टेकनजरा गामियाव फैदों। आं सिगाङाव ओरैबायदि लुबैयोमोन मानसि बुरजायाव लेक्सार होनानै बे रंजालि बैसागु बा बर'नि सोमोन्दै बुंनानै मानसिफोरखौ जाहाथे गोसोआव लाखिहोनो हायो आं बिदि साननाय फैयोमोन। दा टेकनजरा गामियाव आंखौ ओइबारजों खनब्रै जाबाय लिंहैनाया आंनि साननाया गोरोन्थिमोन। जे गामि गिदिरबासो आं थांगोन बिदि सानोमोन आं, मानसि बुरजा जानांगौ। खिन्थु आं दा गोसोआ सानफिनबाय गामि गिदिरावल' मानसि बुरजायावल' जुदि फोरोङोब्ला बुङोब्ला खोन्थायोबा दा बेयो मस्थ' जोंनि गेजेराव गोरोन्थि जागोन। आं दा गोदान साननाय लाबोदों फिसा फिसा गामिफोरनि मानसिफोरखौबो जांख्रिखांहोनाय एवारनेस लाबोनो थाखाय आङो दा बैसो थाबाय थायोब्ला आं फिसा फिसा गामियावसो थांनानै बेफोरनि सोमोन्दै बुंथिनानै आङो बर' रायजो राजाफोरखौ गोसोआव लाखिहोनो बे जिनिसखौ आं सानो आरोखि। दा रंजालि बैसागु होननानै बुङोबाथ' जोंनि बर' मानसियानो पण्डितफोर लिरनाय मथेब्ला 2000 ख्रिस्टाब्दनि आगोलनिफ्रायनो जोङो नर्थ इस्ट रिजनाव बर' जाथियानो सिगांखा। आरो जोंनि नागारबोनाय बिदा फंबायफ्रा देउरि, सुथिया, लालुं, थेङाल आरो ओमफ्राय सन'वाल, सरनिया, गार', राभा, नागा बिसोर गासैबो जोंनि क्लेन। मणिपुरिफ्राबो जोंनिनो बंस'। दा बे हिसाबै जोङो आसामाव बयनिख्रुइबो जों आसामल' नङा नर्थ इस्टआव माने जायखौ होनो सा सानजा ओनसोल बाव बर'फ्रानो सिगां थानाय ओरै होननानै पण्डितफ्रा जारिमिनाव लिरनानै गालांनायखौ आं फरायनो मोनबाय थायो। बेनिखायनो आं दिनै सानो जे जोङो बे जायगानि बे थागिबि फिसा जोङो गोजामथार हारि, जोंनाव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासिबो हारिमु कालसारा जोंनि बिखायाव जोंनाव दिनैसिमबो जों बावनानै थायाखै आरो जों बिखायाव गोबानानै लाबोदों। बर' जाथिया गोबां समाव जुद्ध जाबोदों, जुद्धआव जेनबोदों, बबेबा देरहाबोदों। थेवबो बे बर' जाथिया बहुद खारखोमानानै हाग्रा हाला थांनानै बिथांमोनहा हामा दैमा ओंखाम मोनजा दै मोनजाया खारखोमालाबायनानै थादोंबाबो गावनि आंगो जारिमिन गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनायखौ थैथां बिखायाव बजबनानै बिथांमोना लाबोदों। दिनै बिदि लानानै दिनै जोङो थैनो नागिरनाय बर'फ्रा सिखारबोफिनबाय आरो जोंनि हारिमु कालसारखौ नुनानै जेनेबा दिल्ली महात्सबनि खोथाखौ बुंबाय आं, दैमुनुगर साहित्य सभानिखौ बुंबाय आं, दतमायाव जालांनाय आबसुनि कनफारेन्सखौ बुंबाय आं। बेयाव जोंनि कालसारफोरखौ नुनानै जोंनि साग्रिद, जोंनि साबधान, जोंनि डिसिप्लिन पांचुलिटिखौ नुनानै सारा मुलुगा दिनै गोमोनो हमदों। आरो आसामनि गिदिर गिदिर हारिनि मानसिफ्रा दिनै बुंनो नागिरदों जे बर'फोरनि कनफारेन्सआव पुलिस मिलिटारि नाङा, गावसोरनो पुलिस मिलिटारि जानानै
गावसोरनो माने भलान्टियार जानानै बर'फोरनि कनफारेन्स बर'फोरनि आसार खान्थि बेखौ गावसोरनो बेंथुमनानै लायो पुलिस मिलिटारिनि बर'फोरनि थाखाय प्रयजन गैया ओरै होननानै बिसोर जोंखौ बाख्नायो आरो जोंनि मोसानायखौथ' नुबायानो जे दिल्ली महासभाव जेला मोसाहैदों पृथिबीनि गासिबो मुलुग संसारनि गासिबो गोमोनानै दा निउजिलेण्ड आमेरिका रासिया लण्डन बिभिन्न जायगानिफ्राय दा बर' गामि गामि बिथांमोनहा रिसार्च खालामनो फैदों आरो बेनिफ्राय बेरायनो फैनानै बर' जाथिनि गाननाय जोमनाय इन्दि सि आर'नाइ बेफोरखौ बायनानै लांदों आरो बर' जाथिफोरनि गेजेराव बिसोरो गावसोरनो दख'ना गानफैनानै मोसानायजों मोसाफादों आरो ओमफ्राय थासुमलि रुनाय फिथा सिथाव जानानै माथो बर'फ्रा बिराद मोजां जायो सिथ्ला फाथि गासै उसुं नायदों बिथांमोना परिस्कार परिच्छन्नता थायो होननानै जोंनि बे बेवहाय जोंनाव बिदेशनि आलासि फैनायफ्रा जोबोद बर'फोरखौ गोजोनो जों दा नुबाय थादों जे दिल्ली महासभनिफ्राय बर' गामि गामि साहेबफोरनि माने दैबाना बेबायदि बर' गामि गामि बेरायनानै रिसार्च खालामनो बा बेरायनानै नायलांनो बर'फोरनि गामिफ्राव हाबफैदों बर'नि न'खराव हाबफैदों बे जोंनि थाखाय देरगाथाव हाबा आरो बर' जाथिया बे बैसागु आरो ओमफ्राय मागो बिहु बे जाथिया जोंनि थैजों फैफानाय आरो बेनिफ्राय जोंनि मोसानाय मुसुरनाय जोंनि बागुरुम्बा दावस्रि देलाय मोसानाय जोंनि बेनिफ्राय खफ्रि सिबनाय मोसानाय आरो बेनिफ्राय जोंनि बारदै सिख्ला मोसानाय बेफोर मोसानाया पृथिबीयानो गोमोदों आरो पृथिबीयाव बिदि मोसानो हाया दा बेबायदि जों नुबाय जों जुदि बेखौ फालिबाय थायोब्ला जौ बेदराव जों गोजोमाब्ला जोंनि जाथिया आरो गोजौनिफ्राय गोजौआव थांगोन होननानै आङो माने मिजिंथियो आं बेखौ बुंनो लुबैयो मा बुंगोन दे रंजालि बैसागुनि रायजो राजाफोरनो मा फोरमायहरगोन रंजालि बैसागुआ गोदो गेजेराव थैबायमोन गोदोथार दङमोन जोङो नैबा आंथ' दा 80 बोसोर जाना मात्र बोसोरथामल'सै आं उन्दैयाव नुबोनाय मथे गोदो गोगोममोन गेजेर जरा खालि जौजोंल' गोजोमनाय नुदों आरो दिनै बे जौजों गोजोमनाय हुदाखौ जोंनि बर'फ्रा नागारनानै गामि गामि मोसानाय मुसुरनाय जेरै दिनै थेखनजरायाव आं नुफैदों बे थेखनजरा फिसा गामिब्लाबो बिथांमोना थाखा खांलायनानै खस्थ' खालामनानै समायना रमायना थाम्बु खोंलायनानै आरो बेवहाय रं बेरं मोसालायनानै जोङो बेवहाय मोजां धरनै दिनै बैसागु खुंदों आरो बे बैसागुनि गोजोननाय आरो बे बैसागुखौ लानानैनो बर' जाथिया गोजौआव थांगोन आं बेखौ आसा खालायो आरो जोबोद आङो बैसागु होनबा आंबो रंजाखाङो मोसानो लुबैयो आं दा मेथाइबो खनबाय दोंनै दोंथाम आरो बेफोर मेथाइफ्रा उन्दैयाव जों खननाय दिनैसिमबो आं बेखौ खनबाय थानो रोंगौ आरो बे गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा नायगिरिफोरनिसिम आङो थेखनजरा गामिनि जानानै बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय जोंनि थेखनजरा गामिया खुंबोयै दिनैहाय 11 बार बैसागु फोरबो जों खुंबोबाय दा जोङो बैसागु फोरबो 11 बार खुंनायाव जोंनि थेखनजरा गामिया आगोलहाय जेरैबायदि जौजों बेदरजों गोदोसोनानै थायोमोन दा जोङो बै 11 बार बैसागु फोरबो खुंनायाव जाहाथे जोंनि नैबे थेखनजरा गामिया जौ लोंनाय बेदर जानायनिफ्राय जोङो एसेबाबो बारग'नाय मोनदों जोङो बिब्दिनो थेखनजरा गामिया जों जेसेबांखि थागोन जोङो थेखनजरा गामिया बैसागु फोरबोखौ खुंलांबाय थागोन होननानै जोङो गामियाव सावरायलायनानै थि खालामनानै दोनखानाय जाबाय दिनैनि नैबे जोंनि 11थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादाव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनानै मोननो हादों जोंनि परबतजरा जिल्लानिनो जोंनि आगुनि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सार जनिल कुमार ब्रह्मखौ जों गाहाय आलासि मोननाय जादों आरो दिनैनि नैबे 11थि रंजालि बैसागु फोरबोखौ बेखेवनानै होनो थाखाय जोंनि मंगलाजरा गोजौ खलब फरायसालिनि लोगो फोरोंगिरि जलेस्वर सार बिथांखौ जोङो जोंनि मेलखौ बेखेवगिरि हिसाबै जों मोनबोनाय जादों मा आयदाफोर लानानै नोंथांमोननि रंजालि बैसागु जोंनि आयदाफारिया जाहैबाय जों मैयानिफ्रायनो लादों जोंना लास्ट संक्रान्ति दिननिफ्राय लायो संक्रान्ति दिनाव जोङो खेला गेलेनाय खारनाय बारनाय दिरुं बोनाय थालिर गाखोनाय
हांसो खेला जों बेफोरखौ लानाय जायो। दा मैया बे जोबनानै थांबाय। दा दिनैहाय नैबे जोङो फुंनि समाव जोङो जयग'नि गेजेरजों आफा इसोरखौ गाबज्रिग्रोनानै जोङो नैबे गेवलां मेलखौ सालायनाय जादों। जाहाथे जोङो आफा इसोरखौ सिगाङाव दोननानै जोङो बैसागु फोरबोखौ फालिनांगौ होननानै जों सिगाङावनो आफा इसोरखौ गाबज्रिग्रोनानै जयग'नि गेजेरजों जोङो दिनैहाय नैबे गेवलां मेलखौ खुंनाय जादों। जों दिनैहाय जोंहा दा गेवलां मेल जोबखांनानै हारिमु मोनाबिलि दंबावो। हारिमुआव जों बादायलायनाय लागोन। बेयाव खननाय दं, मोसानाय दङ, दामनाय दङ। जों बेखौ लानानै दा हरनि गेजेराव जोङो फोजोबनाय जागोन।